खुलुमबाय मोनसे गिदिर खौरां गार्लफ्रेन्डखौ किस खालामबाय थानाय समावनो बयफ्रेन्डनि खुगानिफ्राय सादा हाबलाङो गार्लफ्रेन्डनि खुगायाव लोगो लोगोनो ब्रेकआप खालामो बयफ्रेन्डखौ गार्लफ्रेन्डआ मोनसे गिदिर खौरां गार्लफ्रेन्डखौ किस खालामबाय थानाय समावनो बयफ्रेन्डनि खुगानिफ्राय सादा हाबलाङो गार्लफ्रेन्डनि खुगायाव लोगो लोगोनो ब्रेकआप खालामो बयफ्रेन्डखौ गार्लफ्रेन्डआ दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों। अल इन्डिया रेडिअ सम जानानै फैनाय लोगो लोगोनो रादाबखौ बेखेवदों आथियाबारि बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांनाय मैया बुरलुंबुथुर दैमायाव गंसे जाहाजा ना फिथिख्रिजों एक्सिडेन्ट जानानै खावथाम जालाङो। बे जाहाजाव गाखोदोंमोन बिटिसिनि चिफ मिनिस्टार प्रमद बर'। बिथांनि जाङियाबो दा दैजों बुखारजानानै बथिं थांनो रावबो नागिरना मोनाखै। बेखौ नागिरनो थाखाय गांजेमा माथाम एंगारना होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों। नांगौबा पाबजि गेलेगोन, फ्रि फायार गेलेगोन, लुदु गेलेगोन, लेजेन्ड गेलेगोन। गोसो दंब्लाबो बुंनानै लाया दानि सेंग्राफ्रा। नोंसोरसो गोसो दंबा बुंनानै ला। जानला मेनला गोसो दंबोला बिबार बारियाव थानानै फट' खालामबाय, भिडिअ खालामबाय। जानला मेनला जोंखावला जोबो आंना बाराबा। गोसो दंबा बुंना लाखा खालि बेल'। Twinkle little star, how I wonder up above the auto high, planting diamond in the sky. Wow.